जायबा सेंग्राफोरा गावनि गार्लफ्रेन्डनि सायाव फोथायनाय गैया बा गावसिनि मोजां मोनलायनायनि सायाव फोथायनाय गैया बेबायदि सेंग्राफोरा आथोन गेलेनायाव भिडिअ बानायगोन पप खालामनायाव भिडिअ बानायगोन आरो लोगोसे सिख्लानिफ्राय गाज्रि सावगारि बिहरगोन लंथं सावगारि बिहरगोन आरो जुदि लंथं सावगारिखौ हराबाथाय नोंखौ ब्रेकआप खालामगोन होनना बुंगोन बेबायदि सेंग्राखौ मालाबाबो दा फोथाय सिख्लाफोर बे भाइरालल'सो नामा जोंनि बर'फोरनि गेजेराव भाइराल खालामना होग्राबो दङ आरो भाइराल खालामनायनि सायाव भिडिअ बानायग्राबो दङ जोबनो थाङा माने डक्टरनिफ्राय लानानै इन्जिनियारनिफ्राय लानानै हाजिरा मावग्रानिफ्राय लानानै ठिकादारनिफ्राय लानानै जेबो जोबनो थाङा आसरित ओरैबायदि आसरित नाथाय बे भाइराल भिडिअ ओंखारनाय भाइराल फट' ओंखारनाय बे मानो दासिमबो जोबा जों मोनसे भिडिअ नुदों जायबा डक्टर alfred बसुमतारी बिथाङा मोनसे भिडिअ बानायदों आं बे भिडिअखौ नुनानैसो बेखौ मिथिदों आरो बेहाय alfredनि फट' दंफायोमोननो माने सेल्फि लाफानाय बेखौ लानानै मानसिफ्रा गोबां भाइराल खालामदों दा बेनि सायावनो जों खोथा सावरायगोन खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै जोङो मोनसेल' टपिक जाय टपिकआनो जाबाय भाइराल बर' सिख्लानि भाइराल जाय सिख्लानि मुङा मा मुङा बेखौ मिथिया जायखिया आं दानि बावैसो इउटुब नायबाय थानायाव alfred बसुमतारीनि मोनसे भिडिअ नुदों आङो बे भिडिअखौ नुखांनानैसो आं मिथिबाय आरोना जों गोबां इउटुबारफोरा भिडिअ बानायगासिनो दं जेबो गुमुरानो गैया मानो तालखौनो मोनाखै आङो दा बेनि सायावनो जोङो एसे खोथा सावरायनि जायबा alfred बसुमतारी बेजों फट' लादोंमोन जायबा भाइराल जादों आथिखालाव गोबां भाइराल जागासिनो दङ बिथांनि लंथं सावगारि आरो बिथांनि माखासे बिदिनो गाज्रि सावगारि ओंखारदों दा बे सावगारि ओंखारनायजों लोगोसे alfred बसुमतारीनि बे सिख्लाजों साफायनाय सेल्फि लानाय फट'खौ हगारना होदों फेसबुकआव आरो गोबां भाइराल जागासिनो दङ बा गोसारगासिनो दङ बिदि जादोंमोन आरो दा बेखौ लानानैनो alfred बसुमतारीया खेंफोरथि होदों गावजों जानाय जाथायखौ दा बिथाङा मा बुंदों बेखौ ससे नायदो ओमफ्राय जोङो टपिकखौ बेखेवगोन नोंथांमोनहा गोबाङानो नुबाय जानो हागौ ससियेल मिडियायाव मोनसे फट' दा गोबांथार मानसिफ्रा आंखौ ओरैबायदि रिउमार्स खालामदों एबा बदनाम खालामनो नाजादों बे फट'खौ शेयार खालामनानै बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड बेफोरबायदि बाजै माबा माबि बुंनानै नोंथांमोनखौ आं गुरै खावलायो बेफोरबायदि जानला गुदि खिथा मिन्थियालासिनो बिदि बदनाम खालामनो नाजानो नाङा आरो फट'फोरखौबो शेयार खालामलाबायनो नाङा नोंथांमोनहा हायोबा रिपर्ट खालामना हो बे पेजखौ जाय मानसिया बे फट'खौ शेयार खालामदों एबा आपल'ड खालामदों मालायखौ बेफोरबायदि बदनाम खालामलाबायनो नाङा आरो सानसे नङा सानसे नोंखौबो सोरबा बेबायदि बदनाम खालामोबा नोंबो बुजिगोन बेनि थाखायनो आं गुरै खावलायो रायजो राजा नोंथांमोनहा नंगौ साननाङा बे फल्स नोंथांमोना बयबो मिथिखायो बयबो सेल्फि एबा फट' लायो आंजों आरो बेबायदिनो गावनि ससियेल मिडियाफ्राव आपल'ड खालामो फेसबुक एबा इन्स्टाग्रामफ्राव बेनि थाखायनो नोंथांमोना जानला सेयार दा खालामलाबायसै आरो हागौमानि रिपर्ट खालामदो आरो सोर बे पेज सालायग्रा बेखौबो नागिरनो नाजादो जों जाहाथे बिथांखौ मोजां आखल फोरोंनो हानाय बायदि गोजोनथोंसै नोंथांमोना मिथिबाय जानांगौ नुखांबाय जानांगौ आरो बिथांनि चेनेलावबो नुखांबाय जानांगौ नाथाय आं बेखौ बुंनो सानला आं दा मोनसेल' बाथ्राखौ बुंगोन जायबा भाइराल खालामग्रा आरो भाइराल खालामजाग्रा बिथांमोननि बेलायाव मा दङ बेखौ मिथिला गोबां बिदिनो ओंखारो आं बेखौनो बुंनो सानो जायबा गोसथोनाय दङ बिथाङा गोसथोनाय हौवानो बा सेंग्रानो गाव बयफ्रेन्डफोरनो बेबायदि लंथं सावगारि लंथं बा बिदि गाज्रि सावगारि हरथारनाङा माब्लाबो हरनाङा बेबायदि हराबाथाय आंखौ गारगोन होनबाबो गारथों लागैबा गारथों नोंहा बदनामनिफ्राय बासिगोन ना नङा होमबा लोगोफोर जाय सेंग्राया बिदि बिहरो बे सेंग्राया माब्लाबाबो नोंखौ थार गोसोजों मोजां मोनलाया आरो जायबा सेंग्राया नोंखौ पप खालामनायाव भिडिअ खालामो बे सेंग्राया नोंखौ माब्लाबाबो थार गोसोजों मोजां मोना बेखौ गोसोआव लाखि सिख्लाफोर जाय भिडिअ बानायदों जायबा भिडिअ बिहरदों जायबा फट' बिहरदों गाज्रि फट' बिहरदों बेबायदिखौ हरथारा मालाबाबो जुदि मेलेम दंबाथाय मेलेमखौ बाहाय बेबायदि सेंग्राफोरनि गोसोआ मालाबाबो मोजां नंखाया बिसोर गोसो गेसाव बिसोर मालाबा भाइराल खालामगोन मालाबा आंखौ गारबाथाय बेखौ भाइराल खालामगोन बेबायदि गोसोजोंसो मोजां मोनखायो दा बेनिखायनो बिदिखौ लायो आरो जायबा सेंग्राफोरा बिदि लायो बे माने गावनि गोसोनायखौनो माबा मोना आरोना फिक्स मोना माने गारगोन सानबाय थायो दा बेनिखायनो बिसोर बिदि लायो जायबा दुथां सेंग्राफोर बिदि लायो बिथांमोना बिदिखौ लाखायोआनो दा जियानो जादोंला आं बिनि सायाव बाथ्रा बुंला बांद्राय दानो मानसिफोरा गोबां बखिहरगोन गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि